लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बर'लेनाय इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना जोबजासिम नायगोन। ओमफ्राय दिनै आङो माने কি নদী বুলি কয় তো রানী लेब्रा लेब्रा दिमै आं ना गुरनो थांनो नागिरदों दिनै। लोगोफोर मा मा ना मोनो नायनोसै। फार्स्ट टाइम ना गुरनो थांनो नागिरदों आरोना। फार्स्ट टाइम माने एबार बोसोराव फार्स्ट टाइम दासो ना गुरनो थांनो नागिरदों बे दैमायाव। नोंथांमोना बिदिबा नायलांबाय थादो। नैबे लोगोफोर लेब्रा दैमाया बेवहायनो जों ना गुरगोन दा। रानिजों आंजों आंना सानैल' बेवहायनो गुरगोन। नै ओरैजा गुरगोन। ओरैजा बेनो जाहैबाय लेब्रा दैमा। दैमा माने दैसा। नै लोगोफोर जोंना नाया बिदि माने बाला दिखांबासो फैयो आरोना। नै बिदि बालाखौ जेखाइजों थिखांनांगौ ओमफ्राय बेबायदि नागिरनांगौ आरोना अब्लासो मोनगोन आरो नाखौ। फुवासेसोआनो होनलाय मिथिं नै लोगोफोर नैबे बैथाना बेनिफ्राय नैबेखौ होनो मा एर'प्लेन ना। ओमफ्राय नैबे नाथुर ना होनो जोंनियाव। बेनिफ्राय नैबेखौ होनो दैमानि ना। नामखौ मिथियादै लोगोफोर। बेनिफ्राय नैबेखौ बुङो मुद्रा ना होनना बुङो जोंनाव। बेखिनियानोल' माब्रै बिद